नों उन्दै समाव आइनिफ्रायसो सेख'नानै लाना फैदोंमोन आं नोंखौ। Aku ni mahal. Aku apa? Aku sepenuhku berbaik. रानि दाथ' नोंनि फंबायखौ मोनफिनबाय अननानै जोंखौ हगारदो ना। औ रानि नोंथ' बुंदोंमोन ना नोंनि मानसिफोरखौ मोनफिनोबा आंनो सम्पथिखौ गथायफिनगोन होननानै हरदो। आफा बेगा लाबो। नै लाबोदो हरदो। थ'दो गोख्रैनो। रानि नायल' सानसेब्लाबो जों खिथेर लाफिनगोन। सानसेबाबो खिथेर लाफिनथारगोन। थुदो। दायनिगिरिखौ खिथेर लानायाव दायनिगिरियासो खिथेर लाफिनोब्ला बियो देरसिन दायनिगिरि। बेबादि दायनिगिरिखौ खेबसेयैनो हाथफ्लासो खालामनांगौ।